लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रेसिपि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायना बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो जोङो दा हाबा जानो थांलायनायबाय हाबा दङ खाथियावनो ओमफ्राय दा मोनाबायानो थेवबो मोनासो थांगोन आरो बोरायाबो डिउटिनिफ्राय फैनाया एसे लेट जाबोखाबाय नालाय दिनै ओमफ्राय दा जों हाबायाव थांलायनायदों माने हारसाफोरनि हाबा नालाय एसे हरावसो जायो इसिनिया ओंखायनो जों दा थांबाय थानि एसे जे हायो आं नोंथांमोननो देखायगोन हारसाफोरनि हाबाखौ माबायदि जायो एसे देखायनो नाजागोन हानायखिनिखौ नायलांबाय थादो दा जों थांबाय थानोसै हाबा जानो फैदो दे जोङो नै मोनसे ओइ खुदिसिना होय Raw, ito patok lang raw. Itu sobai nunggu. Iya sobai nunggu. Cái chỗ này mình vô phải chính. Ada gì mà nó? Then lo. এই ফিনিশ তুলবা লাগবে নাকি
Aisha? Amar kiba expert eta kinba লাগবো কাই থোৱা যাও উঠ আপোনাক লৈ থাকিম আৰু কাক লবি মোক তো আৰু কেমেৰামেন নাই না